रायजोफोरा गाव गावनि रां खरसा खालामना लामा दालां खालामदों। उदालगुरि ताराइबारि गामिनि रायजो राजाफोरा मोजां लामा दालां गैयैयाव गोबां जेंनाजों मोगा-मोगि। फरायसा आरो फरायसुलिफोरा 44 निफ्राय 45 किल'मिटार गोजान लामा हान्थिना फरायसालियाव थांनो गोनां जायो। जोङो स्कुल ड्रेसजों गानलांनो हाया, बहुत दुखुनाव। साइकेलफोरखौबो गारजेना बा गथ'फोरनि बिमा बिफाया बारनानै दोनहैनांगौ। 44 किल'मिटार माबा खालामनानै हान्थिनानै स्कुलाव थांनो गोनां जायो बे दैज्लां समाव। हान्थामेलानि मोजां खाबु मोननो रायजोफोरा सोरखारनिसिम मिजिं थिदों। उदालगुरि जिल्ला धोनस्रि बिटिसि बियाब आरो माजबाद बियाबनि सिङाव थानाय ताराइबारि गामिनि रायजो राजाफोरा गोबाव सम रायजो जाबोनायनि उनावबो मोजां लामा दालां गैयैयाव गोबां जेंनाजों मोगा-मोगि जाबोनो गोनां जागासिनो दं। बे ओनसोलाव मोजां मोनसे लामा दालां गैयैनि जाउनाव गामिनिफ्राय उदालगुरि सहरसिम फरायसा फरायसुलिफोरा 44 निफ्राय 45 किल'मिटार गोजान लामा हान्थिना फरायसालियाव थांनो गोनां जायो होनना रायजोफोरा फोरमायो। बिनि अनगायैबो सोरबा बेराम लोमजायोब्ला सुबुंखौ देहा फाहामसालियाव लांनो एम्बुलेन्स गंसे हाबनो लामा मोजां गैया, दालां गंसे गैया, दुखुजों मोगा-मोगि जानाङो होनना रायजो राजाफोरा बुङो। उदालगुरि नोगोरनि खोला फारसे थानाय ताराइबारि गामिनि लामा दालांनि जेंनाखौ लानानै गोबां रायजोफोरा खावलायसेयावबो मावफुंजायाखै होनना रायजो राजाफोरा अजद होयो। आथिखालाव जौगानाय गोबां मावफुंनायनि स्लगान होनाय माजबाद बिधानसभा बियाबनि एमएलए चरण बर', धोनस्रि बिटिसि बियाबनि एमसिएलए प्रेस मुसाहारि आरो दानि खुंथाय गोहोआव थानाय प्रमद बर'नि सोरखार थासेयावबो रावबो दैदेनगिरिफोरा दुखुथिया ताराइबारि गामिखौ खौरां लाहैयाखै होनना ताराइबारि गामिनि रायजोफोरा मिथिहोदों। मख'जाथावदि बे लामा आरो दालांखौ मावफुंनो थाखाय माजबाद बियाबनि एमएलए चरण बर'आ थांनाय 2021 मायथाइयावनो अन्थाइ खाम्फा गायसनदोंमोन आरो ससे लामा हाबो गारदोंमोन, नाथाय दासिमबो जाफुङासै होनना रायजोफोरा फोरमायो। एकदम उदालगुरि थानानि खोलाहा थानाय ताराइबारि गामि ताराइबारिनिफ्राय बबेसिम थाङो बे लामाया? बेयो जोंनि गामिनिफ्राय बा ताराइबारिनिफ्राय जोङो एख्राबारि थांनाय लामा आरो बेजोंनो जोङो उदालगुरि हाथाय बाजार बा जोङो स्कुलाव थांनाय लामा, बे गासिबो बे लामायानो सोलिजोबो। बै समाव जोङो मोजां मोनदोंमोन नुनानै, बा मावाखै नङा। खैथामान दाम्पार ट्रेक्टर हा गारबाय बिथांमोना, गारनानै जिखिनि गारदोंब्लाबो जों फुरा मावनायखौ जों नुवाखै। ओरैनो जास्ट हा गारबाय आरो जिखिनि मोखाङाव जिखिनि PW रड दङ बेयाव मोखाङाव जिखिनि 50 मिटारबो जाहैया बेखिनियाव सेन्ड ग्रेभेल गारनानै हुलार नारफ्लांनानै बिथांमोना बे खामानिखौ बेनिफ्रायनो स्टप दोननाय दिनैसिम गैया। आजिलै 5 बोसोर रानिं जाबाय बियो, दिनैसिम मावाखै। दायो जोङो बेखौ जाहाथे खुंथायाव थानाय सरकारखौ जों खावलायगोन, बे खामानिखौ जाहाथे फिन नायबिजिरनानै बे खामानिखौ साक्सेस खालामना होगोन। मानोना बे खामानिखौ बा लामाखौ बयनिबो थाखाय बा जोंनि गुबुन गैया, जोंनि बर' हारियानो बा जोंनि बर'आनो दा बेनि थाखाय मावनानै होगोन बा नायबिजिरनानै मावफिनगोन। आं बेखौ समाजनि जानानै गुरैयै खावलायबाय। आरो नै दा दैज्लां सम बहुद गिदिर देरो, बे देरनायाव जोङो दै देरनायावथ' जों थांनो हाखाया, एसे खायजामाथियाव थांनो हाया, बे स्कुलाव जों थांनो हाया आरो थांब्लाबो एसे एनै दैब्लाबो जोङो न'निफ्रायनो जोङो स्कुल ड्रेसजों गानलांनो हाया। थारमाने जों बेयाव आउट ड्रेस गाननानै जोङो दै बारखांनानै एसे जोङो बे स्कुल ड्रेस गाननानै जुथा गाननानै जों गथ'फोरखौ बेनिफ्राय थाङो। गथ'फ्रा बहुत दुखुनाव। साइकेलफोरखौबो गारजेना बा गथ'फोरनि बिमा बिफाया बारनानै दोनहैनांगौ। आरो ओरै थाङोबा बेनिफ्राय उदालगुरिसिम हमना ला 11 किल'मिटार आरो उदालगुरिनिफ्राय खायजामाथि हाइ स्कुलसिम 11 मिटार। समाज नालाय 11 मिटार, 11 थांलाय फैलाय 11 जाखायो 22 किल'मिटार। आरो फैबावगोन नोङो 46 किल'मिटार, बेखिनि आरो 44 किल'मिटार माबा खालामनानै हान्थिनानै स्कुलाव थांनो गोनां जाहैयो बे दैज्लां समाव। सोलिफुबाय थानाय खुंथायाव थानाय जाय बिथांमोनहा खुंथायाव दङ, निस्सय जोंखौ हारि हिसाबै जोंखौ नायसनफैगोन बा जोंनि थाखाय मोजां खामानि मावफैगोन। जोङो ताराइबारि गामिनि जानानै जोङो खावलायनाय थाबाय, बिथाङा प्रमद सारआ जाहाथे
जोंनि दुखु सुखुखौ एसे नायसननानै जेन जोंनि थाखाय मोजां खामानि मावफैयो। एमएलए हिसाबै जोंहा सरन बर' सार दं, एमसिएलए हिसाबै जोंहा प्रेस मुसाहारि दं। बिथांमोनहा जों बिथांमोनावबो थाङो, बिथांमोनहा बुङो, बिथांमोना जोंहा दा खुंथायाव गैया, जों जेबो बुंथ'नो हाया। बे खामानिया एसे गोबाङैनो गिदिर, दा बिसिबां बाजेटनि थाखाय जोंनाव जेबो राहा गैथ'वा। बेखिनि खोथाखौ लुबैनाया मानि दा जोंनि लुबैनाया बेनो, जों बेयाव ओरैनोथ' आगोलनि बायदिब्ला जोंनि खोनानायाव जोङो दंफां दालां जों खोनाबोदों, नुबोदोंमोन, जों बिदिखौनो जों लुबैदोंमोन। नाथाय दानि जिथुनाखि सरखार, खोनानायाव दंफां दालांनि सिस्टेम गैला, डाइरेक्ट बक्स कालभार्ट आरसिसि बिदिसो जासै होननानै बुंनाय जों खोनादों। दा बेबायदि जुदि जामारोब्ला हयथ' आरसिसि बक्स कालभार्ट बेफोरखौ होनानै होयोबा जों खोब माने मोजां मोनगौमोन आरो। बक्स कालभार्टनि गेजेरजों बक्स कालभार्टनि गेजेरजों आरो।